हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेखौ आंनि जितु वेबसाइट bodo.info.com बेहाय अलरेडि खादों नोंथांमोना गोसोब्ला बेहाय थांनानै नायनो हागोन बर'नि लिरजोबनो हादों बेयो एनिमेल हासबेन्ड्री एन्ड भेटेरिनारिनि रिक्रुटमेन्टआ 2021 नि टोटेल 694 टा 694 टा भेकेन्सिस एबा मासिफोर दङ कैटेगरी वाइज नायोब्ला जूनियर एसिस्टेन्टनि दङ जूनियर एसिस्टेन्टआ मोननै टाइपनि मोनसेया जाबाय हेडक्वार्टारनि आरो मोनसेया जाबाय साब अर्डिनेटनि आरो ग्रेड 4 नि दङ आरो इलेक्ट्रिशियन अब्लिक प्लान्ट ऑपरेटर बे मोनथाम माने पोस्टआ दङ ग्रेड 4 आव ओनलि 8 पास ब्लानो एप्लाइ खालामनो हागोन सो कैटेगरी आं डिटेल्स जोमसै गासै मासि जूनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टाराव दङ 61 टा बेनिनो एनिमेल हासबेन्ड्रीआव 46 टा दङ आरो डायरी डेभलपमेन्टआव 15 टा भेकेन्सिस दङ 12 टा बेथना सैलारिया 14000 निफ्राय 60500 सिम मोनगोन लोगोसे ग्रेड पे 6200 एडुकेशन क्वालिफिकेशन एबा सोलोंथायारि रोंगौथि होनना सोङोब्ला बेहाय ग्रेजुएट जानो नांगोन होनना जूनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टारनि थाखाय ग्रेजुएट जानो नांगोन आरो लोगोसे कम्पिउटारनि नलेज एबा कम्पिउटारनि गियान थानो नांगोन जेरै वर्ड प्रोसेसर स्प्रेडशीट ग्राफिक प्रेजेन्टेशन बा डाटाबेसनि जितु कन्सेप्ट बा इन्टारनेट बा इमेल बेफोरनि नलेज थानो नांगोन लोगोसे 6 दाननि कम्पिउटारनि जितु सार्टिफिकेट बा डिप्लोमा बेयो थानो नांथारगोन होनना जूनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टारखौ एप्लाइ खालामनोबा बेबायदिनो जूनियर एसिस्टेन्ट साब अर्डिनेट बेहायबो एखेयानो जास्ट पोस्टनिल'सो डिफारेन्स दङ गासै मासिया 115 टा दङ साब अर्डिनेटआव बेनिनो एनिमेल हासबेन्ड्रीआव 99 टा आरो डायरी डेभलपमेन्टआव 16 टा भेकेन्सिस दङ सैलारिया एखे 14000 निफ्राय 60500 सिम लोगोसे ग्रेड पे 6200 बेबायदिनो सोलोंथायारि रोंगौथि बा एडुकेशन क्वालिफिकेशनाबो एखे ग्रेजुएटजों लोगोसे कम्पिउटारनि नलेज आरो 6 दाननि कम्पिउटारनि सार्टिफिकेट थानो नांथारगोन नेक्स्ट जाबाय इलेक्ट्रिशियन अब्लिक प्लान्ट ऑपरेटर बाय गासै 17 टा मासिफोर दङ बेनि सैलारिया 14000 निफ्राय 60500 सिम लोगोसे ग्रेड पे 6200 बेखौ एप्लाइ खालामनोब्ला ओनलि मेट्रिक पास ब्लानो जागोन नाथाय बेजों लोगोसे मेट्रिकजों लोगोसे 2 बोसोरनि इलेक्ट्रिकेलनि ITI नि डिप्लोमा थानो नांथारगोन इलेक्ट्रिशियन बा प्लान्ट ऑपरेटर बेखौ एप्लाइ खालामनोब्ला मेट्रिकजों लोगोसे 2 बोसोरनि ITI थानो नांगोन ITI आबो इलेक्ट्रिकेलनिसो जानो नांगन बेनि उनाव ग्रेड 4 फैबाय ग्रेड 4 आव टोटेल 504 टा भेकेन्सिस दङ 504 टा मासि दङ ग्रेड 4 आव दे नोंथांमोना गोसो नायखा ग्रेड 4 आव 507 टा बेनिनो आनरिजार्भफोरनि थाखाय 247 माने आनरिजार्भ खालामनो हादों 247 खौ गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे ST प्लेनफोरनि थाखाय रिजार्भ खालामना दोनदों 61 टा आरो ST हिल्सफोरनि थाखाय 45 टा भेकेन्सिसखौ रिजार्भ खालामना दोनदों सैलारिखौ मोनगोन 12000 निफ्राय 52000 सिम लोगोसे ग्रेड पे 3900 रुपीस सिम अलरेडी बुंखादों एडुकेशन क्वालिफिकेशना ओनलि 8 पास ब्लानो एप्लाइ खालामनो हागोन ओनलि 8 पास बाय ग्रेड 4 नि जितु पोस्ट बा ग्रेड 4 नि मासिनि थाखाय जितु लोकल लैंग्वेज बा जायगायारि रावखौ रोंनो नांथारगोन होनना बुंदों जेरै एसामिस बर' बेफोरखौ रोंनो नांथारगोन होनना बुंदों दायो फैबाय बैसोआव जितु एजआ जाबाय 18 निफ्राय 40 इयार्स सिम होदों नाथाय जोंनि ST फोरा 5 इयार्सनि एज रिलेक्सेसन मोनो नालाय सो बे हिसाबै नायोब्ला जोंनि बर'फोरा 18 निफ्राय 45 बोसोरनि गेजेरनिफ्रा एप्लाइ खालामनो हागोन 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेरनिफ्रा एप्लिकेशन फिस जेबो नाङा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन एप्लिकेशन थाइसेबो होनो नाङा माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला आं बेनि लिंकखौ गाहायाव होखादों नोंथांमोना गाहायाव थांनानै डाइरेक्ट नायनो हागोन आरो जुदि बेखौ नायनो गोसो गैयाबा बा बे लिंकजों जुदि थांनानै एप्लाइ खालामनो गोसो गैयाब्ला नोंथांमोना guwahati.ac.in बेहाय थांनानैबो एप्लाइ खालामनो हागोन बेहाय थाङोब्ला एसे माने गुबुन साइटिं आरो थांबाय थानांगौ जागोन दा जुदि डाइरेक्ट एप्लाइ खालामनोबा नै गोनां लिंकफोर दोना एप्लाइनि लिंक ग्रेड 3 खौ एप्लाइ खालामनोब्ला ग्रेड 3 आव डाइरेक्ट क्लिक खालामनो हादो बेहाय आरो ग्रेड 4 निखौ जितु 8 पासनिखौ एप्लाइ खालामनोब्ला बे ग्रेड 4 आव क्लिक खालामनानै नोंथांमोना डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन बेबायदिनो अफिशियेल नटिफिकेशनखौ जुदि डाउनलड खालामनोब्ला ग्रेड 3 निखौ नैबे ग्रेड 3 नि डाउनलड खालामनोब्ला ग्रेड 3 आव थुना होदो आरो ग्रेड 4 निखौ डाउनलड खालामनोब्ला ग्रेड 4 आव थुनानै होब्लानो अफिशियेल नटिफिकेशनाबो अलरेडि डाउनलड जाखागोन दायो मा नांगोन होनना बुङोब्ला जोनोमनि सार्टिफिकेट जितु 8 पासखौ एप्लाइ खालामोबाथ' बार्थ सार्टिफिकेट नांखागोन आरो नोंनाव जुदि मेट्रिकनि गुबुन जितु पस्टफोरखौ एप्लाइ खालामनोब्ला मेट्रिकनि जितु एडमिट कार्ड बेखौ नायनानै नोंथांनि जितु बार्थ बे प्रुफ बेखौ नायगोन बेनि उनाव पास जानाय मार्कशीट आरो लोगोसे सार्टिफिकेट बेयो थानो नांखागोन जाय जितु माने पस्टखौ एप्लाइ खालामनो गोसो बेहाय पास सार्टिफिकेट आरो मार्कशीट थानो नांखागोन बेबायदिनो डिप्लोमा जेरै कम्पिउटारनि बिदिनो बा ITI नि डिप्लोमा बिदों स' बे हिसाबै डिप्लोमानि सार्टिफिकेट थानो नांगोन कास्ट सार्टिफिकेट थानो नांथारगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटआ बे थानो नांथारगोन स' गोबाङानो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटनि सोमोन्दै सोंबाय थायो मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' अफिस थाखायो बेवहाय मोनसेल' अफिस थायो स' नोंथांमोना बेवहाय थांनानै माने नायना लायोब्लानो जाबाय बा नोंथाङा जुदि मिथियाबा सोरबा साख्रि मावनाय मानसिनाव सोंना लायोब्लानो जाबाय बे इम्पर्टेन्ट खाथार
बिनि उनाव बे जितु फट' आरो सिगनेचार बेफोरखौ नांखागोन अनलाइन खालामनाय अलरेडि स्टार्ट जाखाबाय अनलाइना 27 फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो बेनि लास्ट डेटआ 15 मार्च 2021 सिम स' नोंथाङा जुदि गोसो दङब्ला बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय आरो लिंकफोरखौ बुंखादों एप्लाइनि लिंकआ ग्रेड 3 खौ एप्लाइ खालामनोबा ग्रेड 3 आव थुना हो ग्रेड 4 निखौ एप्लाइ खालामनोबा ग्रेड 4 आव बेबायदिनो नटिफिकेसन डाउनलड खालामनोबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 अलरेडि माने गासैबो अपसनखौ होखादों नोंथांमोना जास्ट क्लिकल' खालामनानै डाउनलड खालामना लानांगौ स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं